ओंखाम जाखांनानै एसे थाबायनो ओंखारदोंमोन खिन्थु अखा हानानै बंग' खालामना होबाय दा नै बेसमेन्टआवनो गिदिंगासिनो उपाय गैया नायगोन ओरैबायदि कमेन्टफोर फैगासिनो नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनसिगोनलै आं दुगैगोनसैसो दिनै सानसे दुगैयाखै आं नै दुगैखांबायलै गुड नाइट एभ्रिवान मैया सोंदोंमोन आं बर'नि फार्स्ट डकुमेन्टारि फिल्मा माबि बेनि नामानो जाहैबाय डायना ओमफ्राय बांसिनानो राइट आन्सार होदों कमेन्ट बक्सआव कंग्रेचुलेशन्स ओमफ्राय आलायारनआ जाहैबाय फार्स्ट बड' फिचर फिल्म 86 आव जादोंमोन बियो विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा लोंखांबाय ओमफ्राय खबरा माबि बर्तन सुनांगौ दिनै चिन्मय बर्तन धोएगा ए पड़ा I am not doing I'll do झाड़ू and I'll सुखाफाई कपड़ा खामानि मावग्राया फैयालायनोलै खामानि गैयियाव खामानि जानानै फैयोना अरजाया दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो नायलांदो नानिया दाबो उन्दुगासिनो सिखाराखै नै नोंथांमोनानो देखायनि नहीं काम वाली आई है हमारे घर पे उपाय नॉट बोथोरा ठंडाथार माबायदि गरम दिन जोब्बायलै बेंगलराव ठंडा जाबाय एकदम मोनायावथ' गोगोम ठंडा जाखायो हाबाब सानावबो फांखाखौनो नांलायलायला दाना सुनो हागौबायलै हाबाब एसे खामानि मावनांसिगोन आसला दाबो सिखारालै But heroes know that's what it takes to find themselves to say. नमाजों नानि मिटिं जागासिनो नानिया दाबो सिखारा मेहेर आसला जानो बादों दासो सिखारनानै ओंखाम एवनाय होनबाथाय जानो बायो आसला दसे ब्रेक लानी नारेंखल लोंनो नागिरदों आं नारेंखल लोंसैलाय दे आहा नै नारेंखल लोंगोनसै नोंबाजों बोहैनोसै एसे दा मानसिफ्रा चाइनानि प्रडाक्ट्सफोरखौ बिजनेसेसफोरखौ बयकट खालामनो जेरावबो केम्पेन सालायगासिनो साननानै नाय बर्डार्सफ्राव मानो चाइनाया बेबायदि गोनो गोथो बानायगासिनो दामानि टेनसन क्रिएट खालामगासिनो बे मोनसे टेकनिकसो गावबागाव कान्ट्रिनि मानसिफोरखौ बोजबनो एसे इमोशनेल कानेक्ट खालामनो बिदि देखायनानै बाहेरायाव मा जागासिनो जोंनि कान्ट्रिखौ आक्रमण खालामनो फैगासिनो बाहेरानि मानसिफ्रा इमोशनेल जाखायो इभेन्चुवेलि हाब जोंनि देशखौ एटेक खालामनो नागिरदों जोंबो स्ट्रं जानानै जोंबो सापर्ट खालामनांगौ जोंनि गभर्नमेन्टखौ बयबो मिथिखायो चाइनानि गभर्नमेन्टआ माबायदि प्लास कर'ना भाइरासआ बबेनिफ्राय इनिशिएट जाया बेफोरबादि खोथाखौ नायनो थाङोबा जोंनि पलिटिक्सआवबोथ' बिदिनोसै गावजों गाव एना एनि मानसिफोरखौ कनफिउज खालामदो गेजेरजों लामा बानायलांदो सेम जोंनि इन्डिपेन्डेन्स स्ट्रागलखौबो नायोबा डिभाइड एन्ड रुल खालामनानैसो ब्रिटिशआ जोंखौ सालायनो हादों बे समाव पाकिस्तान जाबाय दस्रा इन्डिया जाबाय दस्रा हिन्दु मुस्लिम मा खालामबावनो मानसिफोरखौ ओरै गल गल फिदिंनानै दोन कनफिउज खालामनानै दोन ओमफ्राय आरामै सालायबाय था साननांगौ बाथ्रा साननानै नाय एसे बोथोरा जोंना बेंगलरना एकदम थान्दा जाथारबायलै अलसिया बोथोर बियो बेबायदि बोथोर जाबाथाय बिसना सिङाव आरामसे उन्दुनो लुगैयो नै आसलनि जिनिसफोरखौ लाबोगासिनो नोमबाजैया क्या लेके आया इसका वो क्या महल She's not here. उसको कहीं को पड़े मुझे लगा ऊपर ही है महल आसला नै गोजौआव फैदों होननानै गोजौआवबो गैबावा थांफिनलायबाय होनदां दामानि नानिखौ नुनो मोननाय नंथ'लालै बांद्राय आसला लोगो मोनबायना गेलेग्रा बाहेरायाव गेलेहैयो
फर्स्ट फ्लोराव गावजों समान सासे मेहेर नै आसोलफ्रा गेलेगासिनो खारलांथारबाय लोगो मोननायखाय Hey, where are your slippers? Where are your slippers? Say hi. Hi. देखो What color is this? You want to see? Oh, it's almost green color, Meher. Yeah. नै आसोलना दिनै लोगोबो दं सानैजों गेलेगासिनो All the lights float your troubles out. एले एसे फिसा खरस लांफैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनानि जोंनि न' खाथियाव मोनसे स्कुल दं देखायनाया बे जाहैबाय प्रेसिडेन्सि स्कुल देनां नानिखौ बावनो होनांगौ औ न'आव थांसै दे लाखांबायलै वेदाराथ' गोगोमखा दिनै फाइनालि आंहा आंनि फेभरेटखौ मोनबोबायलै See, be the best that you आसोलफ्रा जागासिनो आरामनो बाहेरायाव सामफ्रामबो फैयो मोजां और आज क्या है बता दो दाल चावल और जो साइड में जो फ्राई होगा वो अभी भी झगड़ा हो रहा है मैं बोल रही हूँ भिंडी ये बोल रहा है आलू आलू भाजा दालीजों साबसिन रोज आलू दाल आलू दाल आलू फ्राई आलू फ्राई आलू फ्राई भिंडी फ्राई भिंडी फ्राई भिंडी फ्राई पोड़ा आलू फ्राईयानो जागोन दिनै ओमफ्राय जागोन दादै जागोन एसे दादै can be. नै आलुआनो जामारबाय आलु फ्राई दिनै साइडआव ओमफ्राय फंबायनि खबराबो थिगैनो दं सम सम डाक्टाराबो फन हरनानै खबर लागासिनो मुलिफोर जागासिनो मोजाङैनो दं लोमजानाया बांद्राय खरा जायाखै प्लास न'आवनो थादों बे मोजां खोथा नङाबा हस्पिटालाव थांबाय बायोमोनबा दस्रा बेमार आजार सन्देरनो चान्सेस थायो ओंखायनो दा न'आ सेल्फ आइसोलेसन ओमफ्राय न'आव ट्रिटमेन्ट जानाया थिगैनो दं दे जोंनाथ' जेबो गैया अब तेरे हवाले किचन मेरा काम खत्म इधर हो गया सब रेडी करके दे दिया मैंने नंबाजी संगसिगन नंबाजी नहीं कुछ नहीं किया इसमें झूठ बोल रहा है सब मैंने करके दिया कुछ भी नहीं अभी काम मैंने किया इसका काम है अब मंजावाइले नहीं नूरुकुम दाली आलु भाजा ओमफ्राय दाउदै एवनाय एसे शुक्रबार सानफ्लांलायदां गाबोननिफ्राय बन्द' सानलायलायदोंमोन साला बिस्थिबारसो दिनै देलाय जागासिनो नै नानिया दाबो जागासिनो अभी भी खा रही हो नो जल्दी खाओ इतना लेट क्यों वाई These things I wish for. जै नानी उन्दुबाय होनबाथाय खामानिया फट जालाङो एकदम नै दा टाइमा जाबाय 4:50 5:30 मोनसे मिटिं दंबावो ओमफ्राय मोनसे रिपर्ट बानायनानै आं दिनैनि खामानिखौ सेस खालामसै ओमफ्राय मोनसे बाथ्रा दाथ' COVID-19 नि थाखाय बयबो न' सिङावनो दङ बयबो गाव एरियायावनो दङ ओंखाराखै बेरायाखै नोंथांमोनहा आथिं माना मानालै बेरायनो आंथ' बिराद बेरायनो लुबैयो न'आव थायै एकदम बाथारबाय हाबा बिसिबांबो गोबाव जाबाय थानाया बाथारबाय दा नोंथांमोनाबो सानो होनदां हाब बे न'आव थायै बिसिबां ब्लग बानायो फालाय मेनलि आंनाथ' ट्राभेल प्लास फुड रेस्टुरेन्ट्स बिदिसो देखायोमोन आं दा नै न'आव थायै ब्लग खालामनांगौ एनिवेज बे समा फैफिनगोन जेला जों बाहेरायाव थांनो हागोन आरामसे आलो गोजोन बेरायनो हागोन दुनियाखौ गिदिंनो हागोन नंना नङा नेगासिनो आथिंफ्रा मानजोब्बायलै For you. मिटिंआ फाइनलि जोब्बाय सायाबो रेडी जाबायदां ओइ चाय रेडी है बुजिया खा रही है तू बेसेबांबा गोबावनि उनाव बुजिया मोनजादोंलै दिनै मास मोनब्रैसो जाबाय दां मोजां मोनथारबाय गोसानो साहाजों मोजां देलै गाबोन लोगो मोनफिनसिगोन बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye बाय बाय